मालायनि MCLAफोरखौ माने गुबुन गुबुन दोलोफ्रा खौथि होनानै बायो खिन्थु बे UPPL जोंनि माबाफोरखौ MCLAफोरखौ मानो अफाराव होबाबो अफाराव जासिबाबो लाया होननानै बुंदों जाहैदों रायजोफोर তেওঁলোকৰ লোৱাৰ আমাৰ কোনো প্ৰয়োজন নাই প্ৰমোদ বৰ আহিলেও নলয় আপোনাক আমি নলওঁ गाइस दिनैबो फिन खनसे मोननैसो आपडेट लानानै बे गुबुंले नुग्रा मबाइलजोंबाबो मोननैसो आपडेट लानानै फैलायबाय आरो दा जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा एकदम नायलांदो जोबजासे आरो जाय बिथांमोना मोजां मोना माने मबाइलाव एसे नुजिरहांबानो एकदम बोखोरलाजोबनानै गाहरलाबायबानो जाबाय आरो दा जिखुनु खावलायहरनाय थाबाय आरो गोजाननिफ्रायनो जाहाथे दुखु मोना आरो दा आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना गाइस बे जाहैबाय UPPLनि काहानि माने सल'बाथा होननांगोन आरो दिनै बिथांमोना रायजो आरो नेताफोरजों मानो मुगै जाखो थारमाने बिथांमोना ओरैबायदि सुखुनो हायै खामानि मावदों माने बिनि थाखायनो दिनै बिथांमोना दोखो माने नेताफोरजों दुखु मोनजादों आरो रिजेक्ट खालामजादों आरो दिनै बिथांमोना रिजेक्ट खालामजानायनि दुखुआव दिनै बै UPPLनि नेताफ्रा दिनै बिराद माने बायदिसिना गाज्रि समजों आरो बायदिसिना माने गाज्रि माने मा होनो थासारिफोरजों दिनै बिथांमोना जुजिनांगासिनो दं रायजोफोर एकदम माने सिदा बाथ्रा आरो दा बयबो नुदों नङा होमबा रायजोफोर दिनै आंल' नङा दिनै साफ्रोमबो उन्दैनिफ्राय बोरायसिम लानानै साफ्रोमबो आइ आफा रायजोफ्रा दिनै मबाइलाव नायबानो नुदों आरो बिथांमोना दिनै नाना बाना समजों थासारिजों माने गेब्लेनांगासिनो दं आरो बेबो एकदम सिदा बाथ्रा दा जिखुनु बिथांमोना आंनि भिडिअखौ नुयोब्ला बिराद दुखु मोनो जागोन आरो दुखु मोननो नाङा दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों दा बेफोरबायदियानो जाहैबाय बिथांमोननि मोनसे मा माने गाज्रि सम दिनै बिथांमोना गाज्रि समजों गेब्लेनांदों सानफा एफा दिनै सानसेनि बोथोरखौनो बिथांमोना माब्रै हगारगोन सानदों आरो माब्रै बे बोथोरा थांगासिनो दं दिनै बिथांमोना सानबाबो आगोल मोनै सम आरो थासारिया बिथांमोननि लाइफआव गिदिंबाय थादों आरो गाज्रि मोननानै लाब गैया नङा होमब्ला जेब्ला मानसिया मोनसे गाज्रि समाव सौग्रावो माने बुहुद बायदिसिना मावफ्लाङो दा सापस सिन्था खालामदो चन्दन ब्रह्म सार बिथांमोन बायदिया सोरबाबा गान खनो सोरबाबा खानाय सिनो सोरबाबा धल दामो सोरबाबा एकदम नाना बाना मावफ्लाङो आरो माने बिथांमोना मा मावगोन मा मावा बेफोरबायदि जायो आरो जेब्ला गाज्रि ग्रहआ जिउआव सौग्रावो दा बेफोरबायदिनो माबा मोनसे मावनांगौ माबा मोनसे मावो माबा मोनसे साननांगौ माबा मोनसे सावो गोसोआ आलदा खर'आ आलदा बायदिसिना गासिबो आलदा जायो आरो गाज्रि सम फैब्ला माने खुगाजों ओंखाम जानांगौखौ गन्थङाव दौफ्लांलायनाय जायो आथिंजों थाबायनांगौआ माने आखाइजों थाबायफ्लांलायनाय जायो आरो बेफोरबायदि गाज्रि समा माने सौग्रावोब्ला दिनै बिथांमोना गोबां माने बुंनानै फोजोबनो हाया थारैनो ओरैबायदि गोरोन्थि मावदों जाय गोरोन्थिया बिथांनि थाखाय एबा बै दोलोनि नेताफोरनि थाखाय निमाहा होजाथाव नङा दा बेखौनो सिन्था खालामदों दिनै बिथांमोना दिनै बिथांमोनखौ खोनादों गावसोरजों गावसोर रायज्लायलायदों होनदों माने बेसेबां सैथो आंबो मिथिया रायजोफोर दा बिथांमोना ओरैबायदि बुंदों जाहैबाय माने मालायनि MCLAफोरखौ माने गुबुन दोलोफ्रा खौथि होनानै बायो खिन्थु बे UPPL जोंनि माबाफोरखौ MCLAफोरखौ मानो अफाराव होबाबो अफाराव जासिबाबो लाया होननानै बुंदों जाहैदों रायजोफोर माने दिनै UPPLनि MCLAखौ दिनै रावबो फाग्ला दोलोआ बाया बेखौ दुखु मोनदों बिथांमोना दुखु फोरमायदों गावसोरजों गावसोर रायज्लायलायदों जाहैदों दिनै खाम्फा बरगयारि सार बिथांमोनाबो BPF दोलोआव एन्जर गुदुङाव हाबनाय बायदि हाबनो सेस्था खालामगासिनो दं फाग्लासो माने जोंना मानाव गेदेर महिलारि साराबो लानायाव गैया आरो गोबां नेताफ्रा बिदिनो हाबनो होननाय खोनादों खिन्थु दिनै
दिनैनि दिनाव रावखौबो इउपिपिएलनि नेताफोरखौ बिपिएफ दोलोआ बज'बा होननायखौ खोनानानै बिथांमोनहाबो आवगायनो हायै बायदि मोनसे समजों जुजिनांदों आरो दा दिनै जायनि थाखाय डिपुटि चिफ रिहन दैमारि सार बिथाङा रोखायै माने बुंनो गोनां जादों दा दिनै बेखौनो सिन्था खालामदों रायजोफोर जाय गोरोन्थिखौ दिनै मावनाङामोन बिथांमोना बे गोरोन्थिखौ मावफ्लांनानै दिनै ओरैबायदि सोमब्रबाय आरो बे सोमब्रनायनिफ्राय बिथांमोनहा माने सोमब्र'याव फैनाय नंला खोमा जों बेखौ साननांसिगोन आरो रायजोफोर दा दिनै बिथांमोननि मावनाया सुद्रायजानाय नंला दा बिथांमोना फाइनालि माने बबेबा दोलोआव माने फ्रियैनो माने थांलाजोबसिगोन आरो खामानि मावनांसिगोन बेफोरबायदि अबस्थाया फैदों आरो दा लोगोफोर गोबां बाथ्रा सावरायबाय दा बेजों लोगोसे मोनसे आपडेट दंबावो बे आपडेटआ जाहैबाय जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय बिराद साननो गोनां दा सासे आइजो माहारि जानानै गुबुन देशाव दिनै बिजनेस मावहैनानै दिनै सासे आइजोआ साक्सेस जाफुंनो हादों लाइफआव माबा मोनसे नाजानाय आरो माबा मोनसे एकदम नारा नाथा सेस्था खालामनाय थायोब्ला हौवायानो जा हिनजावानो जा बेफोरबायदि बिजनेसाव साक्सेस जायो आरो आवगायलांनो हायो आरो रायजो राजाफोर दा दिनै जाय आइजोआ दिनै मोनसे हटेल खुलिनानै गुबुन देशाव एबा गुबुन हारिनि जायगाफोरनि गेजेरावबो दिनै गसंथानानै गावनि लाइफखौ आलो गोजोनै खुंनो हादों बेफोर जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर बाख्नायथाव होननानै साननानै लानांगोन लोगोफोर जों सिक्किमाव गेंटक आरो बहाय जोङो सासे बर' आइजोनि साइमन रेसिडेन्सियेल मोनसे हटेल दङ बाव जोङो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासै बहाय फैनानै थानाय आरो जानाय जों जेखौ जानो लुबैयो अनला अमा बेदर दाउ आरो जोंनि जाग्रा बादि संनानै बिथां आइजोआ जाहोहरो दा बिथाङा बे फालांगिखौ गोजान बाक्सानिफ्राय फैनानै जे बहाय बर' आइजो जानानै मोनसे गेंटकआव जे बे रेसिडेन्सियेल हटेलखौ होनो हादों दा बेनिखायनो बिथांनिसिम गिबियावनो साबायखर होनाय जाबाय जों गासै दिनै बहाय चिरां जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जों बिपिएफ पार्टिनिफ्राय फैनानै साननैसो दावबायफैनायाव बिथां आइजोखौ नोंथांखौ लोगो मोननानै फंनैसो सोंनो सानदों जे नोंथाङा बहाय साइमन रेसिडेन्सियेल हटेल खुलिनायाव नोंथाङा माबाफोर उसुबिदा मोनदों नामा? फार्स्टआवनो खुलुमबाय रायजो राजाफोर गोजोनबाय एक्चुअली आं बे सिक्किमाव जास्ट 2018 निफ्रायनो दङ आरो ना बेबो माब्लाबा थेवबो उसुबिदाथ' जाया नङा जाखायो जेनेबा लामाफोरनि थाखायबो जायो आरो माब्लाबा मस्टलि जेनेबा इयाव ट्रेन्सपर्टेसन मेइन प्रब्लेम आरो ना बेनिफ्राय बाखिथ' लाब लकसानथ' जाखायोना बिजनेस नालाय बेनिफ्राय थेवबो रानिं खालामबाय दं आरो जोबोद इन्सपिरेसन मोनबाय सार मोननानै दिनै फैनायनि थाखाय आरो आं सानोमोन माब्लाबा जेनेबा बन्द'खौनो खालामनोसै नामा होनना थेवबो फैबाय थाबा जोंनि बड'लेण्डनिफ्राय फैबाय थाबाथाय जेनेबा भिजिटर्सफोरनि जेनेबा कमेन्ट सरि दै मा बुङो जेबो नङा फैबाय थाबा मोजां नाङो आरो जेनेबा नों आं रान खालामबाय थागोन कन्टिनिउ खालामबाय थागोन ओमफ्राय बेनि आरो ग्रेट इन्सपिरेसन मोनो आरो जोबोद मोजां थेंक इउ सार आरो भिजिटर्सफ्रा फैनानै नोंथांखौ एसे बोसोन होलाङो नामा जे बे बिजनेसखौ खालामबाय थानांगौ एबा जोंनि हारिनिफ्रायबो बेबादिनो बे गेंटक बादियाव फैनानै बिजनेस खालामबा मोजां जागोन होननानै बुंलांबायो नामा? मस्टलि बुङो मस्टलि माने बुंनो हागोन जे जेनेबा 100% मानसियानो गासैबो भिजिटर्सफोरानो बुंलाङो आरो जे गारनाङा जेनेबा माब्लाबा लाख लकसान जायो बुजायलाङो आरो मोजाङै बेनिखायनो जास्ट 9-10 इयार्स रानिं जाबाय आरो ना गेजेरावनो बन्द' दंमोन जेनेबा लकडाउनावबो थांबाय ओमफ्राय लामाफोराबो गाज्रि जायोना ओमफ्राय थेवबो थांबाय दं बिदिनो स्टेप बाय स्टेप थिगैनो दङ ओमफ्राय बायदेवनि बे हटेलाव बेसेबां एकमडेसन दङ आरो साबेसे थानो हायो? दाथ' 10 रुम्स दङ ना दा मस्टलि 50-60 एकमडेसन आरो स्पेसियेलि स्टुडेन्टफोर थाबाथाय ओमफ्राय जेनेबा FIT फोर थाबाथाय मस्टलि 35 एकमडेसन होनो हागौ आरो ना थिगैनो दङ दा बेखायनो जों दिनै थांनो ओंखारबाय नोंथांनि रिसिपसन मोजां मोनदों आरो जाहोनाय मोजां मोनदों निस्सय जोंबो बुंगोन बयखौबो खावलायगोन जे बे साइमन रेसिडेन्सियेल जिथु एकमडेसन बा हटेल बहाय जाहाथे थाफैनो हायो आरो मोजाङै रिसिपसन मोनलांनो हायो आरो बहाय थायोबा गावनि रावजों बुंनाय आरो मोनसे गिनो गोसो जायो मोनसे फिल जायो बिनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर थाबाय आरो जों दिनै नोंथांखौ बयबो जोंनि टिमनि जानानै जोङो साबायखर बावगोन
आरो साबायखर बावबाय आरो जोबथारनायाव बयनिसिमबो जोंनि दिनैनि थांनो गोनां बे माबाखौ जोंनि जोंनि दिनैनि जार्निया जाहाथे जाफुङो बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोजोनै खावलायनानै आरोबाव जाहाथे जों फैफिननानै मोजाङै मोजां मालाबाफोर आरो मदद मोनो नोंथांखौ भबिष्यत उज्जवल कामना खालामनानै जोंनि दिनैनि बे दावबायनायनि जिथु हाबाफारि बेखिनिखौनो बेखिनिखौ थेंक इउ बाय बाय